apel, mango, dragon. Ma. Ini जों थान्दा लाबाय आरोना माजा स्प्राइट कालार वाव नॉन मार्जिन चिकन करी। हेलो एवरीवन, आप सबको स्वागत है सकलोंडास लाइव के नए एपिसोड में। लोंडा भाई आ गया फिर से नया एपिसोड लेके। वाह पूरा सनी डे। आज का एपिसोड कुछ तमाम होने वाला है, तो फिर लोंडा भाई के साथ आप लोग भी जुड़े रहना। गाड़ी आ रहा है, गाड़ी आ रहा है, यही गाड़ी। फाइनली चिकनाजार नै नोगोर चिकनाजार ओरैनो जों हाबलांनोसै एबार सरलपारा फारसे आगान सुरलांसै जों। अभी हम लोग का थोड़ा बहुत ऑफ रोडिंग होने वाला है क्योंकि सरलपारा जाने वाला सड़क थोड़ा बहुत खराब है। राइट लेफ्ट जंगली जंगल और बीच में से रास्ता। वाव, सुना है सरलपारा जाने वाला रास्ता में बटरफ्लाई देखने को मिलता है, लेकिन हम लोग को नहीं देखने मिला क्योंकि हम लोग का लक नहीं है। दा फैबाय जों खावसे लामायानो बारबोबाय, बारा गोजान गैला, सौहैसिगोनानो। होलांसै जायखिया ग्रीनी ग्रीनी। वाव, नैबेखिनियाव आलदा नांखायो आरोना भिउखौ, जायखिया हिटल' तमाम। जायगाखौ नुनानै मजाल' नांखाबाय। आंबो इयाव न' लुनानै थाफैनोसो गोसो जाबाय। लाखि थाबा जों मेरला हाग्रानि जुनारफोरखौ नुबोगोन, बाट जोंना लाखि गैयाना, ओंखायनो नुबोआसै जों लामायाव जेबो। नैबे ससेनिफ्राय लामाया एसे मोजां जासिगोन आरो। फैयै फैयै जों मोनफैहां जाबायानो। बे एरियायाव मानसिफ्रा बिराद फट'शट लायो आरोना, साइडजों बिफां ग्रोम ग्रोम ना, बेयाव मानसिफ्रा बिराद फट'शट लायो। दा जों नैयाव एसे फट'शट लानो नागिरदों। वाव, ब्रादारजों जों जायगाखौ जायगाया बिराद बरिया आरोना, मोजांखा। नायदो दाउफ्राबो नोगोद गाबसिलाबायदों। ओमफ्राय जों एसे इयाव बेरायनो फैबाय आरोना, चिल आउट खालामनो। ओमफ्राय एबार सिदा स्पटआव थांसै जों सरलपारायाव, एसे सामारनि इन्जय लाहैनोसै। सरलपारा लास्ट SSB केम्पनि। औ बेयावनो लांगोन ब्रा, ओइजों र' टार्निं गिदिं। ओरै हाबानो ओरै फिसा एसे। बेनो सरलपारानि बाजारा। नै जों गाखिसिगोन जों। बे साइडआव दल'ब्रा दै थाना दं। दा जों नैयाव एसे माबा लानो आरोना, थान्दा लानि। बैयावसो मोनगोन खोमालै, फ्रिजआव दोननायखौसो लानांगोन ना। अबाव? नैयाव मोनगोन दां। फै सोंनाय नायनो। नैयावनो सोंसिगोन। दं खोमाथ' इयाव। हा? मा जायो बा? ये वाला नहीं। हाँ वो वो बड़ा वाला। दा जोंनियाव मा जादों, स्प्राइट एसे लानोसै। ओमफ्राय जों एखिजाया माबा लायनो लागा दंबावो, लायनानै ओमफ्राय स्पटआव थांसै जायखिजाया हिट। नै जों थान्दा लाबाय आरोना माजा स्प्राइट। ओमफ्राय बेयाव दायो चिकेन लानो थाखाय लाबाय आरो। एबार होलांसै जों ब्लडनो। आंनाथ' खामानि गैया, नेटखौनो बोनो हाया, गाजा जाखा। नै दैया ओरैजाय दंग' बायदिजों स्राय स्राय बरिया बोहैबोखादों। ओमफ्राय नै लामाया सिसिब्लक गोजा आरोना बे जराव, जायखिजाया हिटखा। बोरमा बेदर ला बाजै, होसिगोन जोंनाव जाखुयैनाया। औ हांनानै जाबावगोन बोरमा बेदरखौ। गया नै गय बागाना हिटल' नुखायो।
बेयाव गावसोरनि बुद्धिस्टफोरनि वाव होननाय जायगाया सहैसिगोन नैबेयावनो बेयावनो लायो एन्ट्रि फिस लायो वाव खालि रावबो गैया नामा माथो बोथोरा बिदि थांबा हिट नांगोनलै फै काउन्टार मोनबाय वेलकाम टु सरलपारा पिकनिक स्पट बाइकफोरनिया माने खब्रैनिया 200 आरो क्वालिटि थायो माबा रिसिभ हरलाया ने हरजायो नांगौबा दे होमबालाय हरलाय नाङाबालाय जेबो नङा दे हरलायबाबो जेबो नङा दे खुरिदोल' नांलायला लागाव जों दाहाय गेट पास लाखांबाय एन्ट्रि फिस लादों नैबे जोंनि फर वेलारनि थाखाय 200 ओमफ्राय जों थांसै दा इफाले जाम नाखि ना इफाले बबेजों थांनो इसे थांजायो ओरै इफाले हा मो लाबोखादों इफाले जाम मानसिफ्रा दा एसे खमथ' बारा मानसिफोर जाथ'वाखै आरो जागोन दा लासैनो फैगोन भिउआ खिन्थु हिट मजा औ येते होबोदो येते भिउआ हिट लागाव मजा दायो जों सफैबायानो लागाव सरलपारा हिट लागाव बेनो सरलपारायाव जों फैयै सफैमारबाय जोंना मा होनोमोनलाय ब्रादार मानगोनाङा होनदोंमोन आगैमोन सरलपारा बियार गार्डआव हैनो ओमफ्राय आंबो बिनियाव नायै नुनानै माबायदि सरलपारा होननानै आंबो नायनो होननानै दिनै फैमारबाय आरोना नायफैबाय जायगाया बांद्राय जि खास नङा एसे लांदां ओमफ्राय बांद्राय बिफां लाइफाङा एसे खम आरोना स्पटआव ओमफ्रायो दैफ्राथ' हिटखा स्राव भुटाननिफ्राय बोहैबोनाय आरो ओमफ्राय खिन्थु हिटआनो ओमफ्राय बोथोरा बिराद मोजां जानानै होबायना जोंनिया सान्दुङा एसे दोमैबाय बिराद मोजां बोथोराव सफैबाय जोङो दायोहाय जों इयाव एसे चिल आउट खालामसै जोंना ब्रादारा फट'शट लानोनो बाजैया जोंहाय नै गावखौनो गाव हारसिंनो सेल्फि लागासिनो दायो जोंना इयाव फट' सिजन सोलिगासिनो एसे वाव नै बाजैया ओरैजाय आदाखौ हिट मालायसो वाव गासैबो कापोल्सफोर फैजोबदों ओरैबो बिराद दङ आरो ओरैबो दङ आं खिन्थु देखायथ'नो हाला खिन्थु आं साख्लन्दा आरोना आंहा माथो होनबावनो होमबाबो बिसोरखौनो नायनानै एसे आपसेट जानानै थादोंबाबो एसे दुखु सुखुखौ लानानै बावगारथ'नानै होमब्लाबो आङो एसे इन्जय खालामनानै बिनिफ्राय थांफिननांगौ लागा जानानै फैसिगोन आरोना माथो खालामबावनो उफाय गैला दे जों लाबोजोब्बाय दैयाव एसे सोमनानै दोनसै थान्दा जानायनि औ नै आं लाबाय बेखौ दैयाव एसे सोमनानै दोनसै थान्दा जानायनि वाव बारा बिराद खोलो नै बाजै नै ब्रादार ओमफ्राय नै जानायनि बेलायाव नै बुट गोथां दङ ड्रागन फ्रुइट दं मैंग' आपेल लेस आंकोल चिप माबा पपकर्न ओरै दंजोबो आरोना ओमफ्राय नै बेयाव मा दङ वाव चिकेन कारि नन भार्जिन चिकेन कारि ओमफ्राय नै इयाव दङ जोंना रुटि दङ ओमफ्राय कारि दंबावो ओमफ्राय ओरैजाय जोंना दंबावो मोनसे
Wow, बेबो चिकेन कारियानो जायखिजाया जोंनियाव जासिनसै आरोना बाजैया नै जोंना हागासिनो मैंगो कटिंग कलर वाव ड्रागना व्हाइट कलरबो थायो सिङाव खिन्थु इयो रेड कलर आपेलखौ नै ब्रादारा सुनो नागिरदों बिराद मोजां आरोना सिबिं बायदि दंलायखायो नै ड्रागन आपेल मैंगो दे बाजै टेस्ट नायदो ड्रागना माबायदि लागाव मोजां ना गोथाव हिट देलाय बिदिलाय दे साखिनायसै र' दाबो दे साखिनायसै फार्स्ट टाइम जागोन नामा नोंनो ड्रागनखौ बियो फार्स्ट टाइम जागोन नो दे वाव हिट नोंलाय डेन्जार खाना जानानै खायदो वाव हिट र' आंबो ड्रागनखौ टेस्ट नायनोसै माबायदि मोजां हिटल' नांखादों आरोना खिन्थु आं जाखांबायमोन नै बियो रेड कालारनि आं जानाय मोनसेया व्हाइट कालारनिमोन ओमफ्राय बै व्हाइट कालारनिया बारा गोथाव नङामोन ओमफ्राय बियो गोथावसिन जायखिजाया जाजायो जेबो नङा हेल्थनि थाखाय बिराद मोजां आरोना बेफोरबायदि बुस्थुखौ जानांगौ जायखिजाया हिट ड्रागन फ्रुट हेल्थनि थाखायबो बिराद मोजां सरलपारायाव थान्दा जासिनसै जायखिजाया दुगैनानै मोजाङै थांसै ड्रेस चेन्ज खालामनानै जायखिजाया सरलपारायाव फैनोनो बेनो आगैमोनखौ नुनानै आंबो बेयाव एसे इन्जय खालामफैबाय ओमफ्राय फुरा हिट नांदों आरोना जायगाया बिदि बांद्राय कमफर्टेबोल नङा माथो होनबावनो हिट जाबाय आरोना जोङो इयाव एसे चिल आउट खालामबाय जाबाय माबाय जों जाग्राफोरखौ लाबोखादों ओमफ्राय ब्ल'लानोसै सरलपारा बेनोमोन हिट जायखिजाया ओमफ्राय बेनिफ्राय आं बारा मोजां देखायनो हाला माने बारा मोजां शट लानो हायाखै थांसै जायखिजाया नै इयावनो फोजोबबाय आरोना जासिगोन हिट होमबा नेक्स्ट एपिसडआव साक्लन्दा बिथांखौ लोगो मोनगोन बाय बाय